टंला के प्रडाक्शननिफ्राय फोसावजानाय बर' रादाबनिफ्राय गासैखौबो बरायनानै आं दिनैनि रादाबाव कनकचन्द्र बर'। दिनैनि गाहाय रादाब टंला दखरा बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि देरहासार बर'आ बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथां देरहासार बर'आ गाव हारसिंनो हराव उन्दुनाय समावहाय जिउ गोमायो होननानै मिथिना मोननाय जादों। बे खौरांखौ मिथिनानै दुलाराय बर' फरायसा आफाद टंलानिफ्राय फैनानै बिथांखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो बिथांखौ फोथांनो हानाय जायाखैसै। बैसागोनि 3 तारिखाव बिथाङा बा 3 खालार खालि बैसागो 3 खालार खालि बिथाङा हाबानि मोनसे लाहार फाहार खालामदोंमोन आरो बिथाङा टंला दखरा बर' फरायसा आफादनि गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारिमोन आरो बेबायदिनो बिथाङा हरखाब थांनाय हराव गावनि जिउखौ मिथिस्लाबै हराव गोमाना थादों बिथांनि जिउआ। बेवहाय आं नैबे टंला दखरा बर' फरायसा खौसे आफादा देरहासार बर'नि जा रुंसारि जानाय बे रुंसारि जानाय समावहाय बे बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखायनो बिथांमोना एबसुनि फिरफिलाखौ गेजेर खोलोबाव दोननो थाखाय दा बिथां टंला दखरा बर' फरायसा खौसे आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङा फिरफिलाखौ गेजेर खोन्दोआव बोख्लायनानै दोनदों देरहासार बर'नि रुंसारि जानायनि बे दुखु फोरमायनानै। टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि गमिन बर' बिथाङा देरहासार बर'नि जा रुंसारि जानाय बे रुंसारि जानाय जोबथा बिदाय होनो थाखाय बिथाङा आगान सुरदों। बिथां गोथै सह'आव बिथाङा आबसुनि फ्लेग लानानै बिथांखौ जोबथा बिदाय होगोन आरो बिबार माला बावनानै जोबथा बिदाय होनो नागिरदों। दा नैबे बिबार बावनाय समावहाय बाथौ महासभानि बिथां साहित्य सभा दरं जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनि बारग' बोसोनगिरि बुंथिगिरि बिथां खौला दैमारि बिथाङाबो गोथै सह' देरहासार बर' बिथांनि गोथै सह'आव जोबथा बिदाय होनो थाखाय बिबार बावदों। बिथांनि उनावनो टंला आन्चलिक अल बाथौ महासभानि एडभाइजार टंला दखरा राभा स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि प्रफुल्ल राभा बिथाङा आबसुजों लोगोसे दुखु फोरमायनानै देरहासार बर'नो बिथाङा जोबथा बिदाय होनो बिबार माला बावदों। आबसुनि बिथाङा बोसोनगिरि। टंला दखरा बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय बिथां देरहासार बर'नि गोथै सह'खौ न' फारसे आरो गामि फारसे लांगासिनो दङ। रुंसारि देरहासार बर'नि न'खर आरो बे न'खरावनो बिथाङा जोनोम लादोंमोन आरो बे न'खरनिफ्रायनो बिथाङा गोमालांफिनबाय। बेनिखायनो बिथांनि जोबथा बिदायखौ गामिनि आरो न'खरनि बयबो थुबुर जानानै जोबथा बिदाय होनो नागिरदों। मंगलदै लकसभा समस्तिनि बिजाथि दिलीप शइकिया फैबाय थानाय इलेक्शननि थाखाय बिथाङा टंला हालामाव फोसांदिनि खामानियाव फैयो। ছাৰ পৰণ্ডিয়া অঞ্চলত আহি আপুনি কেনেকুৱা সঁহাৰি পাইছে? আজি আপুনি কেম্প আহিছে পৰণ্ডিয়া অঞ্চলত। মই পৰণ্ডিয়া অঞ্চলৰ হৈ আপোনাক ধন্যবাদ দিছোঁ। আজি আহি আপুনি ৰাইজৰ কেনেকুৱা সঁহাৰি পাইছে? আজি প্ৰথমতে মই আজি অসমৰ মানে সকলো ৰাইজলৈ মই ৰঙালী বিহু আৰু অসমীয়া নতুন বছৰৰ আন্তৰিক ওলগ প্ৰীতি আৰু সম্ভাষণ জ্ঞাপন কৰিছোঁ।
আৰু পুৰন্দী অঞ্চলত আহি মোৰ ভাল লাগিছে আৰু য'তে ইয়াততো মিটিং নাছিলে জাষ্ট চক এটাত ডিব্ৰুগড়ৰ মানুহ মাত गरकास आरो पफुटकिबारि गामि बैसागो खुंथाय आफादा फैगौ 7 आरो 8 खालाराव माखासे हाबाफारि लानानै रंजालि बैसागु खुंनायनि लाहार फाहार खालामनाय जादों।